खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फिसा फिसौनिफ्राय लानानै गेदेर गेदेर मुवा बेसाद गारि मटर खावग्रा सिखावनि अनजिमाया रायजोआव बांनायनिफ्राय बांदों बेखौ नोजोर होनानै पुलिसा सेबनायाव हरसेयावनो सा 27 सिखावखौ हमनो हादों हाइलाकान्दि जिल्लानि मोनस्नि पुलिस थानानि पुलिसफोरा अपारेशन खालामदोंमोन जेराव हरसेयावनो सा 27 सिखावफोरखौ हमनो हादों आरो बिसोरनिफ्राय खावनाय गोबां मुवा बेसादफोर फिसा फिसौनिफ्राय लानानै गारि मटरखौ जब्द खालामनो हादों हमनायफोरनि मादाव साखा खबब्रै गारि लहानि बुस्थुफोर बेटारि इनभार्टार न' बानायनायाव बाहायग्रा गुबुन गुबुन बेसाद जेरै तार आरो गुबुन गुबुन बेसाद सिखाव खावनायाव बाहायग्रा सिखा हाथियार बायदि बायदि मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनो हादों पुलिसा बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावफुंनायनि सार्थआव एमपि दिलीप शइकियाखौ रोजा रोजा बर' रायजो राजाया भट होनानै देरहाहोदोंमोन आरो बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनायनि सार्थआव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहायाबो एमपि दिलीप शइकियानो भट होनो थाखाय प्रेस मिटनि गेजेरजों बर' रायजो राजाखौ खावलायदोंमोन नाथाय दा एमपि दिलीप शइकियाया गासै बिटिसिनि बर' रायजो राजाफोरजों लोगोसे ट्राइबेलफोरखौ आसि बिमा दिन्थिनायखौ नुनो मोननाय जादों बिटिसिनि गासै बर' रायजो राजा आरो ट्राइबेलफोरनि थाखायनो बिजेपिआ खैफोद लाबोनो हागौ बेखौ नुनो मोननाय जादों मा बुंदों एमपि दिलीप शइकियाया बेखौ मिथिहोनो आखायाव लाबाय सिक्स शेड्युल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बे मोननैबोनि आयना मोनसेयावनो जयै जानो हाया आरो मोनसे ओनसोलावनो सिक्स शेड्युल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक थानाया संबिधानिक भाबै बेसेबां गनायथाव बेनि सायाव बिजेपि बा जोंनि सरकार फैयोब्ला साननो गोनां जागोन होननानै फोरमायथियो आसामनि गुबै थागिबिया आसामनि जेरावबो कार्बि आंलंआनो जा बा बिटिआरआवनो जा फैनो मोननो नांगोन जेरै बर' ट्राइबेल बा गुबुनफोरजों लोगोसे बिटिआरनि सुबुंफोरा गुवाहाटियाव हा बायनो हायो अब्ला बिटिआरआव हा बायनो बा फाननो हायैनि खोथायानो गैया होननानै बुंथियो एमपि दिलीप शइकिया बिटिसिआ सिक्स शेड्युल हिसाबै हा हु बिटिसि सरकारा सामलायो जानो हागौ नाथाय हा हुआ आसाम सरकारनिबो मोनसे आयदा बेनिखायनो मोनसे ओनसोलावनो मोननै सरकारनि मोननै आयेन जानो हाथावा बेनिखायनो आसामनि गुबै थागिबिफोरनि सार्थआव गासै ओनसोलावनो समानै मोनसेल' आयेन बानायनो बिजेपिआ सानदों होननानै बुंथियो एमपि दिलीप शइकियाया एमपि दिलीप शइकिया आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दासान्दि जेरैबायदि खोथाखौ बुंबाय थादों बेखौ नोजोर होयोब्ला बिटिसिआव बिजेपिनि सरकार फैयोब्ला बर' आरो ट्राइबेलफोरनि गोबां खहा जागोन बा खैफोदाव गोग्लैगोन बेखौ हमदांनो हायो मानो होननानै बुङोब्ला बिथांमोनहा दासान्दि बर' आरो ट्राइबेलनि हेंथा खोथा बाथ्राफोर बुंनायखौ खोनानो मोनबाय थानाय जादों बिमा आरो फिसाजो लोगो नांनानै फिसायखौ बुथारनाय जाथाय जादों जोंनि आसामाव जाय जाथाया आसामखौनो दा सोमावग्लुंदों थाखो 9आव फरायनाय फिसाजोआ सासे सेंग्राजों गोसो थोलायनायखौ बिफाया हेंथा होनायनि थाखायनो बिमा फिसाजो आरो फिसाजो गोसो थोनाय सेंग्रा आरो गुबुन सासे 18 बोसोर बैसोनि उन्दैसिन सेंग्रा जयै लोगो नांनानै बुथारदों डिब्रुगड़नि बर'आव जादों बे गिथावना आरो सुबुं समाजखौ लाजि फोनांनाय जाथाया थांनाय 25 जुलाइआवनो बे जाथाया जादोंमोन आरो जाथायखौ लुथिनाय जाथाय आरो दाखाथिया सना रुपा लुथिनानै लांनायजों लोगोसे बिफा उत्तम गगैखौ बुथारलांबाय होननानै नखरनिफ्रा फोरमायथिदोंमोन बे केसआव पुलिसा सेबनानै मैयानि सानाव उत्तम गगैखौ बुथारनाय केसआव बिथांनिनो बिसि बबि गगै आरो थाखो 9आव फरायनाय बिथांमोननि फिसाजो बेजों लोगोसे फिसाजोनि गोसो थोनाय सेंग्रा दिपज्योति बुरा गहाय आरो 18 बोसोर बैसोनि उन्दैसिन सासे सेंग्रा गासै साब्रैखौ एरेस्ट खालामबाय पुलिसा बुथारनाय जाथायनि सोमोन्दै फोरमायथिनाय बायदिब्ला बुथारनाय जाथाय जानाय सानखालि बिसि फिसाय आरो थाखो 2आव फरायनाय फिसाज्ला जयैनो मोनसे खथायाव उन्दुदोंमोन आरो गुबुन मोनसे खथायाव फिसाजोआ उन्दुदोंमोन फिसाजोआनो बुथारग्रा सेंग्राफोरनो दरजा खेवनानै होदोंमोन आरो बुथारखांनायनि उनाव हरजों हर बिमा फिसाजो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन बेनि उनाव फुंनि समावसो न'आव फैनानै फिसायखौ सोरबा बुथारलांबाय होननानै फावथिना खालामफैदोंमोन बे जाथायनि उनावनो पुलिसा सेबनाय आरो नायबिजिरनाय हाबाखौ मावदोंमोन दा बे लेखायै बिमा फिसाजो आरो फिसाजोनि गोसो थोनाय सेंग्राजों लोगोसे सेंग्रानि लोगो गासै साब्रैखौ हमबाय फिसाजोआ गुबुन सेंग्राखौ गोसो थोनायखौ लानानै बिफाया हेंथा होनायनि थाखायनो बे बुथारनाय जाथाया जादों बेखौ दासिम हमनो हादों आरो गुबुन मोनसे एंगेलबो थाबावनो हागौ बेखौ लानानै पुलिसा दा सेबनायखौ मावगासिनो दं होननानै मिथिहोदों थांनाय बिटिसि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिखौ टार्गेट खालामनानै बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदोंमोन डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बे खेबाव इउपिपिएल आरो बिपिएफ मोननैबो सुथुर नङा होननानै जौसाङाव गले गले बुंदों गिबि मन्थ्रिया नाथाय बे खेबाव बर' अबर'नि
राजखान्थि खालामनो नाजानायखौ नुनो मोननाय जादों। बिटिसिआव बिजेपिनि थांखिया मोनसेल' रावबो थामथि थाखोनि थानाय नङा, गासैबो सेथि थाखोनि नोगोरारि मोनगोन, अदेबानि गासैबो समान मोनथाय मोनगोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दासान्दि फोसावदिं मेलाव बुंगासिनो दङ आरो बर'फोरखौ रैखाथि होनायनिबो खोथा बुंदों गिबि मन्थ्रि बिथाङा। मख'नो गोनांदि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गोख्रोङै बिसायख'थि फोसावदिं मेलाव ओंखारनायनि उनावनो बिटिसिनि राजखान्थियाव गुदुं जादों। डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोसावदिं मेलाव बुंनाय खोथायाव फिन्नाय होदों बिटिसि सोरखारनिफ्रायबो। बिटिसि सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि एडभाइजारि कमिटिनि एडभाइजार आर.एन. सिन्हा बिथाङा फिन्नाय होदों दि सोरबाया बिटिसिआव समानै मोनथाय होनाय आरो समानै जौगानाय होनायनि खोथा बुंफैदों, नाथाय भारतनि संबिजिराव बिटिसिआ 6 शिड्युल ओनसोल आरो 6 शिड्युल ओनसोलाव समान मोनथाय आरो समान जौगानाय मोननाया माब्लाबाबो जाथावना नङा। आलादा रायजो बड'लेण्ड जायोब्लासो समान जौगानाय आरो समान मोनथाया जागोन। बेनिखायनो बेबायदि बुंनानै जेबो मुलाम्फा गैया होननानै बुंथियो बिथाङा। बिटिसिआव थानाय ट्राइबेलफोरा जेरै 100% खाजोना होनो गोनां जाया, थिग बेबायदिनो बिटिसिआव थानाय ट्राइबेल नङैफोराबो साख्रि बाख्रि आरो फालांगियाव जाहाथे खाजोनाखौ 50% रेहाय मोननो हायो, बेनि थाखाय प्रमद बर'नि सोरखारा भारत सोरखारजों सावरायदों। स्पेसियेल इकनमिक जन जायोब्ला ट्राइबेल नङैफोराबो 50% खाजोना रेहाय मोननो हागोन होननानै फोरमायथियो। ओजोंहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि समान जौगानाय होनो थाखाय जे रादाय होदों बेनि सायाव प्रमद बर' बिथाङा फिन्नाय होयोदि बिटिसिआव थानाय आरो आसामाव भारताव थानाय गासैखौबो समान नोजोरजों नायदों। आं बयखौबो समानै अनदों आरो सिबिदों, रावखौबो आलदायै नायाखै होननानै बुंथियो प्रमद बर'आ। माजबादनि सिखारि दाङायाव 2 नं बरबरियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों सासे आइजोआ जिउ खोमानो गोनां जादों। मुङा लाबायनो बर'। बिथाङा जिउ खोमानांनायनि अनगायैबो बिथांनि बिहामजो आरो 4 दाननि उन्दै गथ'साया खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों। फोरमायथिनाय बायदिब्ला बिहामजोआ 4 दाननि गावनि फिसाखौ लानानै खथानि सिङाव उन्दुदोंमोन आरो बिखुनजो लाबायनो बर'आ न'नि खामसालियाव उन्दुदोंमोन। बेयावनो फैनानै बिखुनजोखौ हाग्रानि मैदेरा गाग्लोबफैदों, जायजों जिउ खोमानो गोनां जादों। बेनि उनाव बिहामजो उन्दुनाय खथायावबो मैदेरा हाबदोंमोन आरो माइरं जादों। ओजोंहाय बिहामजोआ गावनि उन्दै फिसाखौ लानानै खुनुरुखुमै मैदेरनिफ्राय आनज्रायनानै जिउखौ रैखा खालामनो हादों होननानै फोरमायथिदों। मिथिहोनाय बायदिब्ला हाग्रानि मासे मैदेरा खाथि खाला ओनसोलाव माखासे साननिफ्रायनो उदखार खालामगासिनो दंखायोमोन। लाबायनो बर'नि न'आव फैनानै मैदेरा लाबायनो बर'खौ गाज्रि बुथारफैनायजों लोगोसे गुबुन 4 सुबुंफोरखौबो जोखोम खालामलांदों मैदेरा। मुंफोरा फारियै रबिलाल हेम्ब्रम 52 बोसोर बैसोनि, लक्ष्मी हेम्ब्रम 10 बोसोर बैसोनि, मारियाम सरेन 45 बोसोर बैसोनि आरो पाल्टन हेम्ब्रम 12 बोसोर बैसोनि। गासै 4 सोद्रोमाफोरा मैदेरनि गाग्लोबनायजों जोखोम जानो गोनां जादों। बिटिसिआव बिसायख'थिनि गुदुं बार। सा 10 बिएसइउनि लाइमोनफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाबाय। इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनि नुजाथिनायाव सा 10 बिएसइउनि लाइमोनफोरा इउपिपिएल दोलोआव आखाइ हमबाय। आखाइ हमहैनाय बिएसइउनि सोद्रोमाफोरा बेखौनो फोरमायथिदों दि प्रमद बर'नि सोरखारा साख्रि बाख्रि होनायजों लोगोसे स्किल डेभेलपमेन्ट होदों आरो बिपिएफ दोलोआव दा इन्टेलेक्चुएल दैदेनगिरि गैला, जायनि थाखाय गाहायनि बा ग्रासरुट लेभेलनि लाइमोनफोरा दुखु मोननानै दङ होननानै फोरमायथियो। बेनिखायनो इउपिपिएल दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथियो बिथांमोना। ओजोंहाय देबरगावआवबो 400 सोद्रोमाफ्रा बिपिएफ दोलोआव हाबदों। इउपिपिएल, बिजेपि आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय प्राय 400 सोद्रोमाफ्रा बिपिएफ दोलोआव हाबदों, बेखौ फोरमायथिदों। बिपिएफ दोलोनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि 48,000 लाइमोनफोरखौ साख्रियाव होगोन होननानै आसा होदों आरो दोलोआव हमथानानै लाखिदों इउपिपिएल दोलोआ। नाथाय मडेल कड अफ कन्डाक्ट फोसावनो आरो गेजेराव 12 सानल' आद्रा दंसै। बबे समाव माब्ला फिथाइ फोसावगोन, माब्ला एपइन्टमेन्ट होगोन बेखौ लानानै सोंथि खालामो। साख्रिनि अनगायैबो अरुणोदय बायदि होगोन होननानैबो हमथानानै लाखिदों होननानै फोरमायथियो बिपिएफ दोलोनिफ्राय। बोथोरखौ लानानै बोथोर बिगियाना सांग्रांथि फोसावदों। 23 जिल्लायाव सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाना, जायनाखि दा अखा हागासिनो दंखायो आरो फैबाय थानाय साननैसोआव अखा हाबावगोननि सांग्रांथि फोसावदों। अखा हानायजों लोगोसे बारहुंखा मोफ्लामनाय जागोन, बेखौ लानानै सांग्रांथि होदों। क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव गोजा गाबनि सांग्रांथि होदों। बेनि अनगायैबो धुबुरी, बाक्सा, बङाइगाव, बरपेटा बेफोराव कमला गाबनि सांग्रांथि फोसावदों। गवालपारा, कामरुप मेट्र', नलबारि, तामुलपुर, दरं, बजालि, अदालगुरि, सनितपुर, लखिमपुर, धेमाजि, डिब्रुगड़, तिनसुकिया, डिमा हासाव, काछार, श्रीभूमि, हाइलाकान्दि बेफोर जिल्लाफ्राव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। फैबाय थानाय साननैसोआव
अखा हानायजों लोगोसे बारहुंखा आरो मोफ्लामनाय जागोन बेखौ लानानै सांग्रांथि होदों बोथोर बिगियाननिफ्राय। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लुक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमलजी आरो टपिकल पेक सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी पेक सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949900। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।